স্কুলৰ আমাৰ শিক্ষকসকল আৰু লগতে NGOৰ পৰা অহা আৰু সদস্যসকল আজি আমাৰ বিশ্ব পৰিৱেশ দিৱস ৱৰ্ল্ড এনভাইৰনমেণ্টেল ডে আজি আমাৰ বটফা এম স্কুলত NGO হিচাপে আমাৰ প্ৰগ্ৰাম লৈছে আজি গছ গছনি ৰোৱাৰ কাৰণে আজি বিশ্বত আমাৰ প্ৰদূষণ হোৱাৰ কাৰণে আজি আমাৰ ভাৰতবৰ্ষত জল বৰষুণ নাইকিয়া হৈছে সেইকাৰণে আমাৰ যেটো মহৎ উদ্দেশ্য আজি আমাৰ এনভাইৰনমেণ্টেল ডে গছ গছনি গাৰ কাৰণে আমাৰ সোসাইটিক বহুত বহুত ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো नायगिरिफोरनिसिम आंनि गोरबोनि खुलुमनाय अननायखौ जासिहरग्रोबाय दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान दा बेजों लोब्बा लाखिनानै जोंनि जे ससाइटि एभारग्रीन एग्र फार्म ससाइटि बियो जोङो मोनसे नैबे फरायसालियाव बड'फा एम स्कुलावहाय जोङो मोनसे बिफां गायनाय हाबाफारि लादों बेनि उद्देश्यआनो जाहैबाय जोङो जायनाखि दानि जे माने बेबायदि मोनसे एनभायरनमेन्टनि थासारि बेखौ बोरैबा जोङो माने मोजां खालामनो हायो वालावनो गासिबो माने बे जिनिसखौ दिनै फालिदों हिसाबै जोङो बेखौ ससाइटिनि जानानै जोङो गोसो गोरबोजों मावनानै होदों बेखिनि जोङो बेवहाय गासै माने 60 दाल बिफां गायदों आरो जोङो मोनसे फरायसालियाव आरो गायबावगोन नेक्स्ट मोनसे दस्रा हाबाफारि दंबायो बेयावबो जोङो गायगोन आरोखि आथिखालाव गोबां बिफां गायनायखौ जों नुनो मोनो नाथाय माखासे बेरा बा बिनि थासारिया गोबां बाउन्डारि बेराफोरखौ होनानै दोनालासिनो थासारिया गाज्रि खालामनाय थानायखौ नुनो मोनो बे समाव मा बुंनो सानो नंगौ बे माने सैथो बाथ्रा माने मानसिफ्रा बिफां फुलि नुयोबा गायनो लुगैयो खिन्थु गायनानै बेखौ जत्न लानाया बिराद खम आरोखि जायनि जाहोनाव बोसोरै बोसोर बिफां गायो खिन्थु बे जायगायावहाय बिफांखौ नुनो मोना खिन्थु जों बेखौ मोनसे आलादा जों लादों जोङो बिफां गायनायजों लोगोसे बबेबा लामायाव माने बिफां रज'नाय दं नामा बे आदर गैयै मोनसे अबस्थायाव दं नामा बेखौ जों नायनानै जोङो बेरा होनायनिबो जों टारगेट लादों आरोखि बेबायदिनो जोङो बेबायदि सान नङाब्लाबो बिनि सिगाङावबो जोङो मोनसे जायगायावहाय जोङो बिफां गायखांखाबाय जों बेखौ दा आदर लागासिनो दङ जोंनि थांखिया बेनो बिफां गायनोल' नङा गायनानै जायगाखौ समायना खालामनायनि लोगोसे बे जायगानि बारहावाखौ मोजां खालामनायनि जों टारगेट लादों आरोखि एभारग्रीन एग्र जोंनि ससाइटिया जोङो माने आबादबो मावो जोङो गोबां खामानि मावो जोङो एडुकेसन सेक्टराव खामानि मावनो नागिरगासिनो दं जोङो स्कप मोनाखै जों बे स्कपखौ लागासिनो दङ जों मावगोन जों माने जथेस्थ' जोंहा माने एडुकेसन सेक्टराव खामानि मावनो हानायनि जा जेसेबांनाखि मेम्बारफोर दङ बिबानगिरिफोर दं जा माने जयग'रा दं होननानै जों फोथायनानैसो जों बे ससाइटिखौ दाखादों आरोखि जोङो बेबायदिनो जों बारा गोबाव जायाखै जोंनि ससाइटिया माने 2021आवहाय जोङो दानो दा जोङो बे दाजेननायनिफ्राय जोङो जा खामानि मावगासिनो दं आरोखि जों बिदिनो जोंनि ससाइटिनिफ्राय जों जेरै खामानि मावदों जों लोगोसे जोङो गासै माने बुहुमनि बर'फोरखौ जोङो खावलायो जों बर' भाषाजों बुंनाय हिसाबै आं बेखौ बुंबाय माने जोङो माने जेरावखि थाया मानो जेखि ओनसोलाव थाया मानो बिफांखौ गायनांगौ गायनानै जों जत्न लानांगौ फेदेरनांगौ बेनि उनाव माने जोङो अब्लासो जोङो जोंनि बिफां गायनायनि मिनिङा थागोन आरोखि बेनि थाखाय आङो बिदि खावलायनाय जाहैबाय जोङो बेवहाय स्कुल हिसाबै जों बेयाव बिफां गायनाया जाहैबाय जोङो माखासे जाग्रा फिथाइ थायग्रा बिफांबो दङ बिनिफ्राय साया होग्रा बिफां बिबार बारग्रा बिफां बाय जोङो गोबां रोखोमनि जों बिफां गायदों आरोखि दा बेजों लोगोसे जोङो सम सम बे लामाजों जों थाबायबाय थाखायो हिसाबै जोङो नायबाय थागोन आरो जोंनि मेम्बारफ्रा बे गामिनिबो बे ओनसोलनिबो दं हिसाबै जों खेल लाबाय थागोन बे बिफांखौ जोङो फांसेबो नस्थ' जाहोनाय नङा आरोखि आरो मोनसे गोजोनथाव खौरां 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों बाक्सा जिल्लानि सालबारि बाजारनि साखाथियाव थानाय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुला देग्लाय बोसोरनिफ्राय सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव आर्ट्स आरो साइन्स आयदानि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया दायो सोलिगासिनो बे फरायसालियाव मुं थिसननाया बेसेन नाङै जागोन आरो डेभेलपमेन्ट फिसा 1000 दानफ्रोमबो टिउसन फिसा 1500 रांखौ फरायसानिफ्राय लानाय जागोन बेजों लोगोसेनो जायफोर फरायसाया मेट्रिकआव 90 जौखोन्दोनि बांसिन मोननाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाया बेसेन नाङाजासेनो मुं थिसननो हागोन बबेखानि 80 जौखोन्दोनिफ्राय बांसिन नम्बर लानानै उथ्रिनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफ्रा मुं थिसननायाव 50 जौखोन्दो फ्रि जागोन बेबादिनो उननि जौखोन्दो लानानै उथ्रिसारनाय आरो बिपिएल कार्ड थानाय फरायसाफोरनो रेहाय होनाय जादों लोगोसे बे फरायसालियाव फरायसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं गोसो गोनां फरायसाफ्रा सेन्ट जेभियार्स इंलिश स्कुलाव 11-12 थाखोनि गोदानै मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 99544277791 आव थोंजों सुलाद लानो हागोन